दिनै आरो फिन खनसे हाबा जानो थांलायनोसै गाइस जोंनि गामि न' खाथियावनो आरो न' खाथियावनोखा ओमफ्राय दा दहाय हिन्जाव गोदानखौ आं देलायहोनानै फैबाय ओमफ्राय आंबो नै एसे देलायबाय खना सना गानबाय आङो लाजिनाय मोनदों खना गिदिर गाननो थेवबो गानबाय आङो ओमफ्राय दा हाबायाव थांनोसै लोगोफोर एसे दिन्थिना हैनोसै आङो खैना गोदानखौ सोमोन्दो मादैसै जोङो खैना गोदानखौ दा दिनैनि हिन्जाव गोदान लाबोदों आरो मैयायो हरावनो हाबा साबा दानखांबाय ओमफ्राय जों हराव थाङासै ओमफ्राय नैला लाजिना खारबाय ओमफ्राय दा जों सानैजों थांनोसै आरो लोगोफ्रा इयावनो दंहैजोबो आङो हिन्जाव गोदान देलायनो थांग्रोदोंमोन नालाय जेबो बारा देलायाखैमोन ओमफ्राय दासो नै देलायबाय ओमफ्राय दा थांनोसै लोगोफोर नायलांबाय थादो आंनि बे साननैसो ब्लगाव आंनियाव हाबानि ब्लग नुगोन आरो लोगोफोर नायलांबाय थादो गाइसमोन देलायखांबाय निला मेकआप खालामखांबाय मोजां नुबाय Powder kayaknya gedean. Oh, higang sih Fabian hiang. Ice flower. Kailangan dito sa kanya. Happy birthday. Lê, đi vào đi Lê. Dạ, Bedor. Bedor kotor sih gop sana he. Bedor jahit ya. Dari. Nang kedua kan tak ketiga. Nah, ketiga. Hello guys, sedang kamsakhangबाय kamsakhangनानै रे मोनसेबो नालाय बुरजाद्राय जानो नालाय खाय आं अमा बेदर जादों ओमफ्राय नै अमा बेदर जादों जायाखै आं अमा बेदर पनिर जादों आंबो पनिर जादोंब्रा पनिर जादों बिसोरो आं अमा बेदर जादों नोंलाय गोमोरसिगोन खामजाखांनानै उदैखौ रोनो मोनथारदों ओंखायनो दसे जथ'बाय हे र' नै नोंला जुदां ना खोनो So guys, दा भिडिअखौ बिबारखौ खैना गोदानखौ आं दा दसे दिन्थिना होलांसै बिबारि नै जोंहा बिबारि नै देखो मेगन मोदै जों फैयाखै नै सिख्लाफोरा जोंहा
ओंखाम जाखांना फैबाय इसोरबो दासो मानि गैया खटे नै जोंना बिबारिया हौवाबो ओंखाम जाखांबाय अमा बेदरजों जादों ना पनिरजों जादों नोंलाय गैया मारै जादों गैया अमाजों जादों मानो अमाजों जायाखै दे बिगिबो ना गोथाव जाथारा होनलाय बिबारिया गयजानो बिराद बेस्थ' ओंखायनो रायलायनो खुगा होयैना गयजां आं गासिबो थानादो भिडिअ जादों गयखौ ओरैनो भिडिअफोरखौ लालाबायनानै गन्थ' फानबायगोन आंनि नोंनिया गन्थ' बाराद्राय गोलाव नायखायनो सेफायनांसिं आंनियासिम ना आंहा गन्थ'आ एख' नङा ना मोजां आबोन लादों मोजांथार नाब्लेबाबो नैला खैनाया आलासिफोरनो गय होनायाव बेस्थ' जाना दङ नै मोजांफोरा सोलायोनो माबाफोरा रुबिना खैना गोदान रुबिनाया खैना गोदान जादों दसेनि थाखाय फट' आंथ' पस्ट दे नाथाय रुबिनानिया दरायानो गैला खारखोमारबाय पस्ट होनो पस्ट आं इमान मोजां मोजां फट' थिखांदों नै रुबिना पस्ट यो रुबिना एक्ट्रेस दे नै फट' नायनोबा फट' नै हरलाय जाखांबाय भिडिअसो अमा बेदर जादों आं पनिर जायाखै दायोबो भिडिअ जागोन पनिरखौ नाखौलाय नाखौ जाया पनिरखौ दायो खेबसेयाव जागोन दायो खेबसेयाव नै लासिनो दाख्लै हाबा जानाया हाबा माबायदि जाखो ओंखाम जानाया एबारैनो जागोन होननाया नामा एबारैनियाव जोङो नै मोसानाय दोखो मोसासिगोन जोङो हां थिफु थिफु जाजासे फेब्रुवारि 25आव बिनिबो वेडिं भिडिअ नुसिगोन बिथांमोना बिसोरबो फैबानो जाबाय आरो रावदुरा फ्रि इनभाइट भिडिअ sinilah. Hah? Đây à một đây. Ini mana ada ke? Mày ba muốn làm á? Trời, này nhìn mobile cái mùi mà cũng không làm cái thằng đấy này. Ý, cái không chịu video hơn mà sao nó Malpur kemundangan na. Hello guys, apa kabar? Hi guys.
जानाय लोंनाय गासैखौबो खर्चबायानो कैसा कर दिया तुमने मुझे बर्बाद कर दिया तूने सारे सपने